बिटिसि आरो बिटिआरनि गेजेराव हा अख्रांनि फाराग दं। बिटिसिआव जाबादि डेभेलपमेन्ट जादों 17 बोसोरानो जायाथों मानो 4 बोसोरनि गेजेरावनो जायाथों मानो बिटिआरआव बेबादि डेभेलपमेन्ट जायाखै आरो बिटिआरनि गेजेरजों बेबादि डेभेलपमेन्टआबो जानो थाङा बरंस जोंनि मान मर्यादाया गाहायाव थांगासिनो दं। दिनै संबिधाननि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो एकर्डखौ बानायनानै लायो, नाथाय बिटिआर एग्रिमेन्टआव संबिधानिक जे स्टेटास मर्यादा बे होनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिनो ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोनानै लाग्रोदो। सासे गिदिर हाइकर्टनि एडभकेट उकिल बिथाङा मा बुंदों बेनि उनाव सावरायगोन। गोबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं। नोंथांमोनाथ' आन्दलन खालामदों नङा होमबा? नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो। आन्दलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा। आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा। आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा। सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा। मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 सिडुल लाबोनाय बै समनि एकर्डआव। नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायफै। मानि थाखाय IAS अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो। नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव। बिसोरथ' IAS बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन। पलिटिसियान बिसोरलाय पलिटिसियान ओरैनो गिदिर पलिटिसियान जानो हाया। ब्रेन थानांगोन, ब्रेन जानांगोन। गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन। ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन। एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगौमोन एटलिस्ट। उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनलेस। बेना खोथाया नंगौना नङा? ओमफ्राय इण्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा, नाल एन्ड भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि। नाल एन्ड भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ, टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ मा दं बेहाय, होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो। बेयावनो ओरैनो बुजिखायो। दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया। बिटिसिआ जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्यादा आरो बै जाबाय ए पिस अफ डकुमेन्ट। ए पिस अफ डकुमेन्ट माने मा? एनि डकुमेन्ट। कन्ट्रेक्ट एग्रिमेन्टबो जानो हागौ नङा होमबा? एग्रिमेन्ट आरो बिटुइन द पार्टिस। दा बे मोनसे रोखोमनि ए पिस अफ डकुमेन्ट। गभर्नमेन्ट अफ इन्डिया दंबाव नङा होमबा? ओमफ्राय स्टेक हल्डार दं स्टेट अफ आसाम आरो बाखि अर्गेनाइजेसनफोर दङ। मोनब्रै अर्गेनाइजेसन ना होमबा? आरो उइटनेसेसफोर दङ। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथांमोन बयबो मोजां जागोन। सावरायनांगौ खोथाया डिफारेन्स बिटुइन बिटिसि एन्ड बिटिआर एग्रिमेन्ट। बिटिसि एकर्डनि गेजेरजों मा उन्नति जाखो बेखौ दिनैनि समाव गोदानै बुंफिननांगौ गैया होननानै आं सानो। बेनिनो बिथां एडभकेट बुंनाय बादिब्ला गोग्गोम आरो गिदिर जाफुंसारनाया जाहैबाय बर' रावखौ 8 फारि इण्डियान लेंगुवेजफोरनि गेजेराव 8 सिडुलाव सोनाय। बे बिराद गिदिर। नैबे बिटिआरनि एस'सिएट लेंगुवेज बेफोर मान मर्यादानि खेथ्रआव 8 सिडुला बिराद गोजौआव। दा मोनसे गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो, बिथाङा एडभकेट हिसाबै आयेननि खोथाखौ मिन्थियो हिसाबै मोनसे जोंनो फोरमायनानै होदों। दा खोथाया जाहैबाय बिटिसिआ सांबिधानिक मोनसे इण्डियान कनस्टिटिउसनजों गनायथि होजानाय मोनसे एकर्ड। खोथाया बावनो जोबाखै। बेनिफ्राय बिटिआर एग्रिमेन्टआ जाहैबाय मोनसे पिस अफ डकुमेन्ट होनदों बिथाङा। माने कन्ट्रेक्ट एग्रिमेन्टबो जानो हागौ, बेयाव डिउरेसन जानो हागौ। कन्ट्रेक्ट एग्रिमेन्ट बिटुइन 2 पार्टिस नङाब्ला एमंग दा पार्टिसबो जानो हागौ। मोननैनि बांसिन बाव पार्टिफ्राबो बाहागो लानो हागौ। दा खोथाया जाहैबाय इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथाखौथ' बिथाङा आयेननि सुबुं हिसाबै माबादि जाथावगौ बेखौ बुंखाबाय। दा बेवहाय गोसो होनो गोनां बाथ्राया जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा बिराद दामनानै होगासिनो दं बिटिआरनि मानाव गेदेर बिथां सारमोना।
सान्थि फैबाय होननानै दिनै सान्थिनि नामाव थलं थथं 25 बोसोर 30 बोसोरनि उनाव बर' जाथिया फिनिश जानो थाङोब्ला जोंथ' बेखौ मालाबाबो सान्थि एग्रिमेन्ट सान्थि सुक्ति होननानै जों इयुन जोलैया मालाबाबो गनायनानै लानाय नङा। दिनै एग्रिमेन्टखौ जों स्टेप बाय स्टेप मानो खालामो? जों बिनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन जाहैबावनायनि थाखाय उन्नति जौगानाय। नाथाय नैबे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जुदि जोंनि मर्यादा आरो जोंनि गासैबो अर्थ बेबस्थाफ्रा गाहायाव थाङोब्ला जों बेखौ गनायनानै लानानै मा खालामनो? साननांगौ बाथ्राया बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो जोंनि बर' हारिखौ फोजोबनानै लानायनि लामायाव दोनोब्ला बुरखाय आखाय आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बेबादि गावसिनि आथिं सिङाव दोननो जों बिसिनिफ्राय उदां जानोनो सोमावसारबोदों। जों बिसिनिफ्राय उदां जानोनो होज्रिख्रावबोदों, गारमा जिबोदों प्रमद बर' सार वैजि ब्रह्म सारमोना। आरो बिसिनि आथिं सिङावनो जों जुग थाहैफिनोब्ला बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो उदां जानांगौआ बिसिनि सिङावनो जों थाहैफिननानै सथबनानै सोलिनो गोनां जायोब्ला, जानो गोनां जायोब्ला, जिउ खुंनो गोनां जायोब्ला होमब्ला बावहाय सोरहा सान्थि दं? बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' जाथिया जोबस्रांनायखौ जों लुबैया। ওই এগ্রিমেন্ট দ্বারা আমি বেলেগৰ অধীনত যাব বিচৰা নাই। আমি মুকলিভাৱে जियाय थकाखौ বিচাৰিছোঁ। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' भिडिअखौ सिगाङाव फोजोब्बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।